पहिलानो चिनी जत मीडिया फ्रेंड्स हमनो खाकाहाम जे हमजम कुपलुं याफारो जों तिनी प्रेस मिट खालायनो थाङै तंमानि कायसे कक्तमा काहाम तंगो जत चिनी हासने लुकोरंनि बागै तिनी चिनी प्रेस मिट खालायथानि वान लगिबो तंगो चिनी टीटीएटी से हापांगनि चिनी एडिशनल सीईओ बरम गोनां सुबल देव बर्मा ते खरसा तंगो चिनी आईसीए बेदेगनि चिनी बरम गोनां पिउ चित्त देव बर्मा जों जतन साइमानो जे ताबुक चिनी तिप्रा आइडलनि फाइनल उंनाबो थाङै दंगो दे लुकोरंनि हामजामु मामान बिसिंतै जों बेलेखिनो प्रोग्रामनो जों सक्सेस खालायमेन नों खाकावो तांनि हेंगे गोबां मा कामि गेमा आमसेन लुकोर बेलेखिनो एक्साइटेड नंगे ब सानो नासिं लाइजाक जत चिनी यांग जेनारेशन चिनी यूथ्स रौ जे म्यूजिक हामजानाय रौ बर बेलेखिनो खातुम खाजक लाई ताकलाय जों जे पुइला जेंमानि जेंमाना बर खा बाय बेलेखिनो लाम सब लाइखि आमन बागै चिनी हासेन जत लुकोरंनो आनि बखाक्तै चिनी टीटीएटी से हापांनि बखाक्तै पाइपलाय हामबायदो अब बेबाग जों खायना सम्भवंखा चिनी पसिबल नंखा चिनी बुबागरे नायकल फांबाय चिनी ऑनरेबल सीएम नि तिदिल मुंबाय ते जत ऑनरेबल एम्स जत ऑनरेबल एमडीसी जतनि चाइते मुनि बिसिंतै जों तिनी तिप्रा आइडलनि पहिला सेशन न जे फाइनल नि जे पांदानो जों सक्सेस खालायनाय ते चिनी जत अफिसर्स रौ चिनी सीईओ एडिशनल सीईओ चिनी जत अफिसर पिउ रौ चिनी जेडीयू रौ बेलेखिनो साक्सेस हामखलिका टीम वर्क खालायमान बिसिंतै जों बसकांगो मन प्रोग्राम जों नायथर दिसान थाङै दं गाबोन बागै चिनी फाइनल डेट इंनाय 19 तारिख नि 3:30 ता सारिग आरो 3:30 मिनिट चेंजागनाय चिनी खमलुं सिन्डिकेट थायो जागाव चिनी हासे जत लुकोरंनो फाइनाय बागै नरनो खाबाय खुबाय लामसोगो तांगे जों चिनी जे कन्टेस्टेंट नर नुगै माखाना बेलेखिनो kreng बरक तिनी परफॉर्म खालायनाय दे kreng बिसिं kreng कुक बरक खप्लायगे चिनी हिस्ट्री वो त्रिपुरानि पुइला हिस्ट्री बं बुं सैजागनाय जे चिनी टीटीएटी से हापांनि पुइला रसाब कुरुंगै सिनिजागनाय हासनि रसाब कुरुंगै सिनिजागनाय चिनी मेन मोटिव खा चिनी नाहार मुंखा चिनी यंग जेनरेशन रंनो चिनी जे मॉडर्न रसामाय kreng नि बिसिंतैनो जों बरंनो बाहायके जों चिनी फक ट्यून नंनो बंनो इंटरेस्ट फ्रांगै प्लेटफॉर्म याफारनानै आबो चिनी नाहार मुं तमनि फियाबा जों नुगै मानखा चिनी यंगेस्ट जे कन्टेस्टेंट जे तंनाय रंथुं चिनी अफर कन्टेस्टेंट तंनाय रंथुं बेलेखिनो बरक साक थामने बिसिंतै बरक फक ट्यून रंगो बरक सोंनानै जेंखा ते बंनि मॉडर्न तो बरक करनो मॉडर्न रंमन बिसिंगो बरक फक ट्यून रंगो सोंनानै बेलेखिनो जेंखा नरक फाइनल दिन न नुगै माननाय बरक खरां कति कति बेरे साबमानि दिन का साफ साफ होना पड़ेगा मानजा चिनी जे टीटीएटी से हापांनि जत चिनी आदम सुं तंनाय दे चिनी बुबाग्राबो जरामांखै बो फाइनाय बो किसा बिजि तंमानि बिसिंतै बो बिजिंनि तंगा सामुनि बिसिंतै दे चिनी जत सारे त्रिपुरानि आर्टिस्ट तंनाय रौ बरकबो फाइनाय को फर्स्ट सेकंड थर्ड तीन जना दो नाले सात जना बिसिं कय जना दो सात जन बिसिंगो तीन जनानि पुइला कप्लायनाय बर 1 लाख मानाय कप्लायनाय ते उसको कैसे माननाय ताई चिनी सेकंड प्राइस के 50,000 माननाय थर्ड प्राइस के 25,000 माननाय ते चिनी टॉप 10 रंनो जों जतनो जों गिटार कैसा कैसा नायनिबो जों कैसा प्रपोजल नारगि तनखा जों आबनो इमिडिएटली जों खायनायनि मानसु टॉप 10 नो जे से नै थाने तै कथाम तो बरम जों ला रिंनाय शान्तन पुरस्कार नाय ते चिनी जे 40 कन्टेस्टेंट तंनाय जत जुनि फाइनाय बरनबो जों इनभाइट रिनाय प्रोग्राम फाइ बरम मानजा फाइनाल फाइनल नि सालो त्रिपुरा हास्तेनि बादे तै आलादा जागानि कोरो रसामुं करंग फाइनल या बाहाय रक्तो रतो चिनी त्रिपुरा आइडल लगे जों चिनी त्रिपुरा सान स्पेशली सामानिबा जों त्रिपुरा सान जों पुइला प्रायोरिटी नाय आवन बागै चिनी सारा त्रिपुरा जे चिनी रसामुं करंग तंमानि चिनी लेजेंडरी म्यूजिशियन तंमानि जों बरमनो जतनो इनभाइट रिनाय ते ऑल मीडियन बिशंतिबा आं बरमनो जतनो खाबे लामसोगो चिनी त्रिपुरा आइडल फाइनल सालन जत्तो फाइ मानजा फाइनल बगै ननो खाबे लामसोगो जे ओ जे त्रिपुरा आइडल नि जति कि जग बाचेन जा अब हाय तंग मुखे तिरिं बिसिरबे रिंग जंगाय रक्ता रिंनाय स्पेशल बंगना रिंनाय तांगे के बरन करंगको माने आवडुनाय रबान्स करंग तंगो तांगे अमया जे बर रोंयांगे आवडुंगया बर करंगनो याबा करंग बिसिं करंगको तमन बगै जेदा रोल्स तमन बगै जों बर साइमा खा नर नुगै मानखा थानायाव चिन जार्स बागे डिसिसन नाका बलकन टाफुं खाइन छ जिन जार्स तांगे
top 5 tongmani se te khorong same marks man borno out claimali hini chinja chok sawo no nugui man khana ge borok ama hakene kerengko borok takkar lainai je janjani ring mano borok adino phunungnai